दर्जिकान्दुआ प्लेनदो क्रेश जानानै जितु रंसाय जादोंमोन हेलिकप्टारजों ओमलाय गुफुरलाय ससमा गानै गानै अबस्था गैला मानसिफोरा बिनि मुङाव माने जेब्लायबो इखो आरो मोनसे जायगायाव वाकिटकिखौ दोनलांनि मा जायगामोन दिनैनि मेम'रियेल दर्जिकान्दुआ प्लेनदो क्रेश जानानै जितु रंसाय जादोंमोन हेलिकप्टारजों दा बेनिनो मेम'रियेल मोनसे बानायना दोनदों टम मोनसे बानायदों बिथांमोना दा बे टमावनो जोङो एसे टावाङावनो दङ बे टावाङावनो दङ बेयावनो उनथिं फैयो बिथांमोनखौ बेग जाखायो नामा ब्लेक फ्रन्ट जाखायो जाखायो थ' अरुणाचलनि चिफ मिनिस्टार फर्मार चिफ मिनिस्टार बिथाङा दर्जिकान्दुआ हेलिकप्टारजों क्रेश जानानै रंसाय जादोंमोन दा बेनिनो गोसोखांथियाव बेयाव मेम'रियेल मोनसे बानायना दोनदों टम मोनसे दा जों बेखौनो क्रेश जादों थैदोंमोन दा बेनिनो गोसोखांथियाव बिसोर टम मोनसे बानायदों मेम'रियेल बेखौनो जों नायनो थाखाय दा फैबाय टावाङाव देखायनो थाखाय बर्तमान नोंथां देखाय अब्ला नैयावनो दं माथो पार्किंआ फाग्लासो जोंना जारलालै नोंबो गेटखौनो थांनो होआखै माथो थांनो नायना खोमालै ना ओइ खिसे नाहरबाय थादोंमोन बिसोरो मानसिफोरा सोंनांगौमोनलै सोङाबा जों दा हाब्बाय आरो नै नायदो गेटआ नैनो फार्स्ट फट' लाग्रोनो जिहेतु जोङो गिबि खेबनि थाखाय फैदों जों खेबसे फट'शुट ग्रुप फट' लाग्रोनि बेनि उनाव ब्लगिंखौ जों देखायबाय थागोन थिग नायलांबाय था फट'शुट लाग्रोनि जों लादो आरो नै नायलांबाय था नोंथांमोना केमेरामेनखौ नाया मानो सारसो दे थादो दे फट' मोनसे लाग्रोदो माने मोनसे मेम'रियेलनि थाखाय माने गोसोखांथि महरै बेयाव जाहाथे सिन थालांनायनि आरो जोंबो नेरसोन महर गालांनांगौ ना थ' जों एन्ट्रि जानोसै दा नैबे आरो मिउजियाम टाइमिं दङ इयाव फुंनि 10टानिफ्राय 5टासिम थायो आरो अन दि अल हलिडे नै दर्जिकान्दुनि गोसोखांथि हाब्बाय आरो नायलांदो नै मोनसे मोनसे देखायलांबाय थागोन नोंथांमोननो गिबियावनो बेनि जा थैनाय बिखां देखायग्रोनि 2017आवनो थैनाय नै बे आरो दिस मेम'रियेल पार्क वाज नै 2017 मायथाइ एप्रिल 9 बेयाव थैदोंमोन आरो नै नामा दा दर्जिकान्दु मेम'रियेल मिउजियाम बेनो आरो नोंथांमोननो आं देखायलांबाय थानो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा दं गैया ओइ एसे जुथा लंपेन्टफोराव बबेबा सोनायफोर सोयिखौ नायना लादै नैबे बिराद मोजां मोनसे साजायना दोनदों आरो नोंथांमोनखौ आं सोरगिदिं देखायगोन नैबे माथाय अबेनि नामाव मोनसे मुर्ति खोमा ना नै बरिया मोनसे साजायदो आरो दै ओरै फिदिंजायो इयो नै गाहायदो हमना फिदिंनांगौ नै नै बिदि फिदिंजायो माने नै मोखाङा नै खिसायमोन माने बिदि आरो नायलांबाय था फैयो खोमालै नै आलारि बाथि फोजोंना दोनदो आरो बेनि मुङाव माने जेब्लायबो बेखौ सावो होननाय खोनादो नैबे आरो मोखाङा बे मोनसे मुर्ति टेम्पोल बायदि बानायना दोनबाय नामा बेखौथ' बुंनो हाला जोङो इसोरनि मोनसे रावैसो लिरनाय नालाय अब्लाबो आं नोंथांमोननो देखायलांनो नाजाजोबगोन नायलांबाय था
बे मोनसे गेट बादि बानायना दोनदो बिथांनि मुङाव मोनसे गोसोखांथि महरै बिराद मोजां मोनसे साजायना दोननाय जादों आरो सिनारि दोलो सोनाय बिथाङानोमोन सुबुङा बेनोमोन आरो बिथांमोननि मोनसे नै फट' सेसनानो जोबा जोंना मोनसे नालाय नुयो फट'आ बुंजोब्बाय माने केमेरा खेबे जोंनाबो माने केमेरा खेबनो मोखांफोरानो बोरै जालांजोबो सेस बोराय जालांजोबबाय सब पिक्साराव हाबजोब्बायना माने सेबबाय दं माने माखनफोरखौ गोसोमलाय गुफुरलाय ससमा गानै अबस्था गैला मानसिफोर साफा खालामोब्रा आङो नै बे आरो गेटआ जों ओंखारलांसिगोन दा एसेबांबो लानाया गोलावद्राय जायो बेखायनो नोंथांमोननो जा दर्जि कान्दु मेम'रियेल मिउजियाम देखायनायनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बाय बाय टाटा जों दा दर्जि कान्दुनिफ्राय ओंखारबाय मिउजियामनिफ्राय ओंखारबाय आरो दा थांफिनसिगोन मायाव दा डाइरेक्ट टावां मोनसेबो जायगा हाबथ'ला दा डाइरेक्ट टावां रुमाव हाबहैसिगोन जोङो नै बिथांमोनाबो थाबाय मेंजोब्बाय